दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों बेखौ मिथिनो होनो लुबैदों जे माने थांनाय जे 3 मे खालि दुधनैयाव थानाय बालाबारि गामिनि सानै बिनानावमोनखौहाय रेप खालामनाय जादों आरो बिनि उनाव 5 मे खालि बिथांमोननि रेपिस्टनि न'खरनिफ्राय आरोबाव माने बै जिनाहारि जानाय बिनानावमोननि बिदा सासेखौ बिथांमोनहा माने बुग्लिदों आरो बिथांखौ माने ओरैबायदि बुबाय बिनि उनाव बिथाङा दाखालि 16 तारिखआव रुंसारि जाबाय। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनि गेजेरजों जोङो दिनै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आरो DGP आरो लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस बिथांनो जोङो आर'जलाइ गथायदों। जोंनि दाबिया जाबाय जे जाहाथे बिथांमोना आयेननि दारै गोख्रोंनिफ्राय गोख्रों माने बिथांमोननि एगेन्स्टै साजा होयो आरो जोङो बिनि थाखाय जोङो बे माने बिसार नागिरदों जाहाथे बिथांमोनखौ साजा होनाया ओरैबायदि गोसा जायो जे बिथांमोनखौ माने थैनायनि साजा होनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। मानोना बिथांमोना बेबादि माने गें रेप खालामनाय जिनाहारि खालामनाया आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा खालामनाया बेयो जोबोद माने बावहाय आयेननि नोजोराव जोबोद माने बे गनायथावै जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि दिनाव बिथांमोननि न'खरनि थाखाय जाय रनमय खाख्लारि बिथाङा रुंसारि जाबाय बिनि मुङै 20 लाख कम्पेनसेसन होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो जिनाहारि जानाय बिनानावमोननि थाखाय जोङो बावहाय 5 लाख खरि बिथांमोननो होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो लोगोसे बे जेबादि माने केस बेखौ बे केसखौ नायनानै दिनै फास्ट ट्रेक कर्टआव हरनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों जाहाथे बे केसखौ थाबैनो न्याय लाबोनानै आरो थाबैनो फोजोबनानै जोंनो मोनसे जास्टिस होनो हायो बिनि थाखाय जोङो दिनै दाबि आर'जलाइ हरदों आरो गाबोन जोंहा बेलासियाव 5 रिंगा बेलासि समावहाय जोङो हिरनमय खाख्लारिनि मुङै जोङो बावहाय माने मोनसे आर'ज बा मान बावगोन बिथांनि जिउ रुंसारि जानायनि थाखाय आरोबाव दिनैहाय बै दिनखालिनो जोङो माने रेलि लागोन मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो साब डिभिजनावहाय। दा बेखायनो दिनै जोङो बे दाबिफोरखौ लानानै आर'जलाइखौ हरनाय जाबाय आरो जोंनि हाबाफारिया गाबोननि उनाव आरोबाव 27 मे खालि जोङो दुधनैयाव मोनसे हाबाफारि लादों बेवहाय गासै जिल्ला एबसुआ बाहागो लागोन आरो जोंनि मावथिफ्रा बाहागो लागोन। जों बेवहाय मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों 2 घन्टानि। दा बे गासै जोंनि दाबिफोरखौ जाफुङागौमानि जोङो बिथांमोननि थाखाय जास्टिसनि थाखाय जोङो दिनै नांलांगोन। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।